Jotono no khulumbaikya hai tahuksong norok bahai tongbai kha khlayo jotono kahamno tongbai na hinai jini titi edisini chongmari no tiyei sing jotono lenglaija lenglaifano sini bokha bilaikhe no tongthok tongo tamni hingkakai sing kaflayungnai bubagra ni bodol kaflayungnai ti prasara kaflayungnai hine sing bilaikhe no kha tongthogui tongo tabo kokungkha khana to bud lekhanai bud lekhano ni jorawo tamo chini samung khlaitai ba cheng tamo khlaina nangno amna tuina tini ang kisa angni buskango koksanai puila hingkakai chini counting agent no tuyi counting agent rok tamo samung tangnani nangno amna tuina ang norangno sanai jorat tuina chini counting agent ro counting khaimani jaga eba SDM office ma soginai second hingkakai counting agent ro bong ID card no logi tlangai ma thanai logiwo kolom khata tlangai man khangkakai ba permission tong khangkakai kolom khata tlangdi tlangai na hingkakai SDM office no hoite SDM office no hoite SDM office hoite kisa ungkongkha je anor phone kaisa phaiye hingkakai kokongkha tabuk sung kolom khata judi tlangai man khaba tlangdi tlang ma ka SDM office no hoite kolom bai khata no tonidi norok jokhonte board lekhana ni chengo afro nor record narangna nangnai hoyto norno kat pencil di mano ekhaiba kolom di mano kaisa hingkai te kaisa kokongkha norok jara counting go tongnai norne kaisa daitongkha je EVM khulogane je chini boot center ni EVM phayo a boot center ni EVM number norok je record khainarang ma bai kholokmani EVM ni number thik da tong abo kaham kai norok check ma khlainai omo check khlaibaman pore norok count khaipru kaham kai mokol return di busik phaika inga kai abono je phaimani counting go jawab EVM je boot casting money abo thik da tong abo norok nai di abo record thik nargai norok abo note nargdi note narak khangka kai abo chini bagai kahamung nai kai omongkha jara chini counting go tongnai rok ni unko tai kaisa kok counting go jara tongnai rok ba thanai rok norok tini oroi poroi jaga ta thudi krungcha jaga o thudi tini thulaiye khana chini candidate ta election agent loi baksa kai norok datino sara pasta ni bisingono norok counting hall nogo hamna nangnai ar thange busai di jokhonte kholok riwana afro norma thangnai tangai tini counting agent no sing thancha muthuna ni hingkai karon chini je bipokha tongnai opposition je party rok tongnai chini counting agent no gobang ma phem logoi mano borno horror ni bisingo no phem logoi rang puisai roi chini biruddhe khlairi mano ka aboni bagai jara tabo ani Facebook live to nai tongnai ang jotono no koinai joto candidate no ani koimung tongnai je prottekta chini counting agent no jotono kaisa jaga ka muthudi tai khana datino busala ye norok counting hall nogo thangoi sogui di gai tabo chini candidate dongni thani ani koimung tongnai candidate dok ballot paper lekhanai ballot paper kholok lekha puro norok kaham kai mokol kaisomui matongnai abo tikmar thino thigda tong thigda kore ba kinar darjaka aborok onek kisu norok ni naithai tongo norong ni jagobo kolom bai khata tongnani nango kolom khata note narigdi norong no mobile judi allow khaika kai mobile baibo norok abo photo boi narang mano judi allow khaika kolom khata bai norok record no manarang nai record narang nani nangnai kai te kaisa candidate ni daitto kai jotto chini EVM machine no lekha bai mani yagulo
নরনি যত আবনো কাউন খাইমানি পরে থানসা খাই কাউন খাইমানি পরেও নরনো গোপ্লাইনি সার্টিফিকেট দিবানে অ সার্টিফিকেট মাই এসা পর্যন্ত নর কাউন্টিং হল নেতা নখদি হয়তো নর সাইমানো তাই স্রাপসারি ফেনাই খানায় রহরানো অমতির অনেক কিছু কুশল রমানো যাহাতে কোনো ক্যান্ডিডেট আবরণ তা গসিদি যেসেকপনা জরা নাংথুন আ বিসিঙ্গনো অঙ্ক নাই তাই কাইসা কক খেল নারাংনা নাংনাই রিকাউন্টিং नि बागै बनर टियार मा तंनाय कारण चिनि बिरुद्धि र माने तिप्रामथानि बिरुद्धि र बर रिकाउंट खाइनानि बागै बार बार चाइतंनान चेष्टा खाइनाय बा बर साननैफा मानो का आबोनि बागै बा जों टियार मा तंनाय काय आबो जाहाते काय चिनि बो जुदि रिकाउंट खाइनानि नां तंखां काय नरबो आबोनि बागै प्रिपारेशन बा प्रेयार आबोनि बागै रेडी तनिदि काय अमरकंखा जों उनको बुथ सेंटर माने काउंटर थांगै काउंटिंग हल नग थांगै अमचिनि तांथायर बेखौ अमरनो तुई चिनि खूब सतर्क मा तंनाय एका अबनि बागैनो आं साननाय नरक जतन अंको मा खायनाय ता कायसा कखंखा चिनि खना अकाउंटिंग दो थानानि बागै चिनि लुकरब लायखाय खातुम खाजा मलायजा जों दाति न मान नखलायनाय सारा सयतावनो जों जेखाने काउन नंगानो आरो थांमाने जोंनो जागा खाय रिजाखा एकमात्र गुमिति डिस्ट्रिक्ट सिमी थासिंग किसा सिकां जों कायसा साइमानखा विभिन्न सोशल मीडिया नि माध्यमे आरो 163 रिका माने आरो लोको कुथुमनानि बागै रिजाक लाखिनाय किन्तु कखंखा तांगरि तामो रिजन तंगै जे आरो 163 रिजाका आबो किन्तु स्राय स्राय कक्टुमा करै जत जागानो लुकुरक बंनि कैंडिडेट न लगी थांगै गोफ्लायङै मानो केसे नंमांगो नायनानि बागै मुसुं जागो किन्तु तिनि गुमति डिस्ट्रिक्ट तांगै आमति खालायका अबसेनि साइमिया तब फना आनि कयमुं तंनाय गुमति डिस्ट्रिक्ट नि चिनि दुइटा बुंको तंगो कैंडिडेट खरङै तंगो खरसा काइचिनि ब्रह्मगनां पूर्णचंद्र जमातिया ताइ खरकसा हंकाय चिनि ब्रह्मगनां डेभिड मुरा सिंहनि काउंटिंग उदो उदयपुर शहर उंनाय एका आबोनि बागै नर गाना गिनि थाङै मा तंगैनाय चिनि लुकुरक जों नायनो मुसुंगु जों चिनि कैंडिडेट नि लगे तंनायनि मुसुंगु अबनो नरक सावै आरो मा थानाय जेसेबानो बरंको खायथन जों बर गोबांखाय मा तंनाय कारण चिनि अपोजिशन र जेसं मारियो अनेक किसु देरानो नायमानि बर देरारि मालिया तामनि बागै हिंगाखाय जों थानचा बुबाग्रा जोंनो थानसा तंनाय होनो जों थानसा तंखा बुबाग्रानि दागि मुंबाय थानसानि मारि जों फुनुगै जों अनेक किसु काउंटर मा खेलेका अनेक किसु कोनो जागा चिनि बर रक बुम खितार जाका कोनो जागा लामा कासुइ बुजाखा गोबां मा खायजाखा चंमारि आवाय खायफोरबो जों अनेक जागाव चिनि बर रक बुजाखा हासपाताल खलायखा बखरक फातेरि जाखा साब्रुम पूर्व महरिपुर बुरातलिनि कासे ईवीएम तलाङै थांफ्रो बास गाड़ी बाइकलां थांफ्रो आरो फातेन बरक कारिमानो प्रतिबाद खायमानि बागै गोबां मानसिनि वाइटिएफ नि सिक्लार बुजाखा ब्रह्मगनां जोग चिनि डिस्ट्रिक्ट नि सेक्रेटारि सुप्रिया चौधुरी न बुखा प्लस खरकसा तियासर जुआन उखलके थाङै बनो लाथि रिखा कमतिया हाय गथना र सेले मसिनजा गथना र गथिका का अबनो जों सेरि नायतंगो जस्टिस नि बागै जोंबो याप्रि रमितंगो तबे सबसे कखंखा खनानि खना जों जेसा खायफाना जों गोप्लायंनाय अबचिनि पुइतो तंगो बुबाग्रानो पुइतो तंगो तिप्रा हास्तिनि जत्त तिप्रा सनेनो पुइतो तंगो खना थानचा गोप्लायंनाय तिप्रा सारक गोप्लायंनाय मानथायनि सबा खालायनाय रक तिप्रा सारंनि गोप्लाय खानाउंनाय ने काय आबुनि बागैनो आं नरंनो कयना मुसुंगो चिनि जे अपोजिशन तंनाय जों बायदि हाद्दा हाद्दि जे लड़ाई खायनाय बरक ताम ताम चिनि तिप्रा सारनो खाना खायमा अबो रगै बांकिसा सानाय बरक चिनि काउंटिंग एजेंट थानाय रनो लामा कासुइमानो सिक्रि सकर खायमानो ते कायसा गेकाय जारा जों बुदला खातिनि थाना मुसुंनाय चिनि गारि बाय थांनाय रनो लामाव बरक ईद पार्केलो ईद खितारिमान आबरबो जोंबो रेडि खाय थाना नांलायनाय बरक कोन जागाव बाजि सगै बा बुम खितारि जों सिक्रि मानो एका आबुनि बागै जों टियार मा तंनाय तामनि हिनबा जों
गोप्लायनाय बरक जतन साइमान थांगा हास्तेनि जत लोकनो साइमान थांगा ताबो बरनि शेष लामा जोंनो को काउन्टिंग लेखातिनि व देरारिना बागै बरक साइतंनाय गा आबोनि बागै लामा बरक कासुइमानो जों आबोनो मुकाबेला मा खायनाय जेता इलेक्शननि समय गोबां मा जागा बरक बुमखितारै सिक्रि सकरा खालायनानै चेष्टा खायमानो जों जे पालखे कासुलायका थानसाके कासुलायका खोनाबो अमथैखानो जों पालबाक्साके मा कासुलायनाय जे जागाव जों गुथुमै तङैयानो आ जागा हठात खायै चिनि दफानि बरक उंला जेहेतु लेखामानि बुइनि दफानि एलाकाव सहर बुइनि दफानि बरक न आ जागाव फायै जों वालायनानै काजिया लगी सानै मानो जाहाथे जों वालायखाय तंना नांगानो आरो गानाव फाय बरक बुम रफाना खिदार मानो बाजे रफान सगै देलायनानै जों वालायनानै अमथिरक चेष्टा खायमानो जों आ जागाव जापिरि तारिदि जों गोसां गोसांखाय बुट लेखावै गोप्लायुंगै सार्टिफिकेट तुबै चिनि आमचायाव फायै जों तंथगलायनाय हिंखाखाय ताय कायसा काउन्टिं बिसिंगब जोना जारा काउन्टिंग तंनाय बरकनबो सिक्रि सकरा खालायमानो बा चिनि बिरोधी तंनाय रक बरक सिक्रि सकरा खाय जोंनो तिख्लाय रखनानै बागै चाइतगै मानो आरोबाव जों कराक खायै बोखा कराक खायमा तंनाय नांलायखा बिसिंगनो जों मुकाबेलाबो मा खेलायलायनाय गा आबोनि बागैनो आं साननानै जारा काउन्टिंग थानाय रक नर केबो ता किरिदि किरियावै तंदि आरो सीसी कैमेरा थेफाजाक तंनाय गोबांमा बदलनि आरो काउन्टिंग को खायनाय कोनो प्रतिबाद खायनाय नाखाय आरो न प्रतिबाद मा खायनाय चिनि कैंडिडेट बतंनाय चिनि इलेक्शन एजेंट बतंनाय सुतरां जा खायना नांगोन आ बिसिंगनो मा खेलायनाय जों फाथार फायै चिरखय कोनो लाभ करे काउन्टिंग हल जुदि केबो जोंनो आरो तिख्लाय रहना नाखाय सिक्रि तंखाखाय आरो न प्रतिबाद मा खेलायनाय आबोनि बागै जोंनि बोखा क्राक नांनाय साहस मा फुनुगलायनाय जों केबोनो गो खायावै आबो मुंखौ मा खायनाय ताय कैसा कक अंखा आं साननायो गोबां मा ससियेल मिडियाव एग्जिट पोल फुनुका गोबां मा जागाव न नुखा जे चिनि तिफ्रा मथानो हारि रिरि माने पाँचटा छयटा कायथाम रक माने फुनु माने आबरनो एग्जिट पोल न नर ससियल मिडिया न अब पुइतोता सादि खोनानो कुबुइ तामो अब खोनानो सिजागनाय खोना सिजाक सुकनाय स्राय स्रायखाय थानसानि फान बुसुक ग्राक अबसं खोना फुनुना फुनुगैदिनाय चिनि बुबागाराबो चिनि हास्तो फाइजाक बुबागारा खोना सारा त्रिपुरानि जे काउन्टिं कोनो बो मनिटरिं खालायने आं तिनि बुबागाराबो मालाय फाइका खोनानि चिनि सिचुएशन ताम उंमान अबना बबाइकजों कक्सालायका आं खाख्लायो नरक खोना किरिकला एग्जिट पोल लंनो नरक पुइतोता सादि आबरनो किच्छु कोनो ता खालायदि ताय कायसा ककंखा खोना जं मारिव जों खोप्लाय उंफानो बा जों हारि थांफानो कोनो जागा नरक वालायमुं तांगदि जों तिप्रासा बाय तिप्रासा भोट उंनाय फायनाय अब डेमोक्रेटिकनि सिस्टेमाव जों भोट मारिनाय लेखानाय केबो हारिनाय केबो जिदिनाय जिदि थांफानो जों जाहाथे काय कोनो तिप्रासानो नग नरक आनि कयमुं तंनाय नरक केबनो उनको ता खायदि हामला ता खायदि केबनो क खायमता सादि जों नायो गोसां गोसां थानसा खाय तंलायनानै जाहाथे निर्वाचन पाइमानि लग लगेनो थानसानि बया सिप्तन गोसांनि बया सिप्तन अमो जों जतन नायो बुबागाराबो तिनि अकंनो साव गोसांनि बया तिफ्रा हास्ताव सिबि तंथुन खोना जों गोप्लाय उमानि यागुलो चिनि तिफ्रा हास्तेनि राजनैतिक सोलायजाकतें उइ थांमानानो बुसकांनि सालो काय आबोनि बागै जों जतदुक सम्भव जों थानसा मातंनाय गोसां गोसांखाय चिना आमचाइरंनो मातनेने तामनि हिंखाखाय जून मासनो तय कैसा चिनि बुसकांगो इलेक्शन फाइतंगो आबंखा बिसि इलेक्शन ग्राम अंचल जों आरोबो गोप्लायनायनि बागै जों मा साइतगलायनाय हिंखाखाय आं सानाय जे खोनानि जे चिनि इलेक्शननि जे लेखाना बागै काउन्टिंग थाना बागै जे तियारुंमानि नरक तिनि हरनि बिसं तियारुं बायदि जाहाथे खायै खोना जों जरानि बिसिंति खायै जारा चिनि काउन्टिं एजेन्ट उंनायरो चिनि कैंडिडेट द नरक जतन तिनि हरनि बिसं तियारुं बायदि एकाखाय जारा चिनि लुकुरो काउन्टिं खायतिनि थाना मुसुंनायरो बरकनो बखाना आं कयनाय नरक दातिन नंखदि आत्तानि सिमि बुट लेखानाय एकाखाय आबोनि बागै जों आबोनि सिगांनो थाङै आरो हदम ददम खायै थाङै मोरगैमा तंलायनाय जाहाथे चिनि गोप्लाय मानो बैसागै तलांबायनि बागै जों मा थांलायनाय नरक जतन हिमबायदि
যতन जा जामने नौनि काना मुसुमा कानि हिंदी जाहाते खायै जों खोप्लाय माने यागुलो जों नायथाथ खायै जों आरो निसिमि तंथलाय फाइमानानि अब नरक जतन थानानै कयमुं तंनाय आं खाख्लायो जब तो खानाय तंनाय दिनै फेसबुक नाय तंनाय नरक जतन नंको गोबांमा बरकनो दिनै कर सैका गोबांमा बरना हामजांमा रक रिबायखा एका आबनि बागै आं सानो नायो जों खोप्लाय उंनाय हिनि साका हायुं देबबरमा हामबाय ककाहाम सामानि बागै आइ सिरि देबबरमा बसाका जेली देबबरमा चिनि थानचानि फान फुनुका थानचा लं लिप साका अमल देबबरमा अमतिखाय आइजाक साका छार ननो एफआर खाइनाय अनिमेश ताकला अबर कतगुला अमति रक बस सैकारो आबर टाबुंनि जरायाको जराखै आं साना क ता काइसा क गोबांमा बरक आना फुन खायका सार निनि मुंगि त केस काइसा अंखा डिफार्मेशन अबनो रुगै तामुं नन कुन रा खाइमानो नर टावाना दि आं गोबांमा केस बाय सलाय फाइजा केस न बतेके सलायना ना आबो नरक साइमानो हाई कोर्ट गोबांमा चिति सिमानि यागोला हाई कोर्ट इलिगेल माइग्रेंट निनो तैबो आं फाइट खायै नरक नुखाना किरियावै बुइनि मकलनि फन नुंगै आं केस खालाय तंगो आबुनि बागै आं किरिया अमति केस आनि लाइबो गोबांमा आं गखा गोबांमा मुकाबेला खाय आं कप्लाय मै फेका डिफार्मेशन केस इंगोला तामनि केकाय आं केपनि मुं खुवै ताबो सायाको जरा आरा काइसाना साका आं ताकला मन्त्री हने सुतरां आबो बाय आं केपनि मुं खुवै साया आबुनि बागै कोनो खायमैया मुकाबेला खायना आनि डिफेन्स रे तिनिबो आं मै मालायखा साका बरक 30 तारिख तंनाय बर खानानै ताम सैजाका आबर आदिनो खानानै आबन बागै वानाना निकरै आं खाख्लायो जों खोप्लाय उमानि यागुलो एडिसिवता वैसा बुबागारनि बदल तिप्रासारनि थानसानि बदल किफिलि क्षमताव आसुकमानि यागुलो जों नरबाय जत्त जागानो मालायनाय बुबागारा सारातिरफोराव गुरिनाय ताई जोंनि खोप्लायनि तंथगलायमानि जों फेस्टिवल बा तंथगनि रेली जों खालायलायनाय आं खाख्लायो बोसकांनि सालो चिनि मानथाय चिनि हानि लैंड राइट्सनि जे चबा ताई चिनि रोमान स्क्रिप्टनि चबा ताई चिनि त्रिपाठिक एकरनि जे चबा खोप्लायमानि यागोल अमते फानुंनाय एवं बोसकांनि सालो नरं नुंनाय तिप्रासरनि फान ताई बोसक रागनो एवं चिनि मानथायनि बागै तिप्रासरक तामो खालायमाया तं ताई बुबागारा तामो खालायमाया तं एवं जोंनो साबै बुबागारा जे चिन सबानि बागै जोंनो बोसकांगो जा आगक्लांमानि अम मारिया हाय लाइबुमा आंगै तंगानि ताई ताखुरो बुखुरक आं ताई बिसि लगरिया ताई खाना चिनि बुदला खानानि दिन गाय खाना नरक जत्तनो फुंगासे सिरिनो जत्तनो नरक थांबायदि गाहाम फोरोंखाय खाना सारिगो चिनि बुबागारा हयतो फेसबुक लाइभ बा प्रेस मिट खालायमानो ओंखाय नरक खाना तंदि तंथगलायदि आहायपनो तंथगता बाखिलायदि आसक सावहिनो आहायनो हाय नरक जत्तनो न तेवसा खाका हाम जाफारै दिनै मुसुक्तिनो अंसितुन जत्तनो हामबाय खुलुमका हरका हाम खुलुमका